दा चिरां जिल्लायाव जोबोद सोलायबाय एमएलए आथ' दंखायो आरो बिनिफ्राय जोंहा इएम दं रनजित बसुमतारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरबो दङ बिजिनि साब डिभिजन हिसाबै जोङो हयतोबा बिटिसिनि इलेक्सनाव जों देरहानो हायाखैमोन नाथाय दा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोबोद सोलायनाय फैबाय दिनैनि जे डिस्ट्रिक्टनि जि कनभेनसन बावहाय जे हाजार हाजार मानसिफोर बाहागो लादों बेनो देखायो जे माबायदि चेन्ज जादों मानसिफोरनि गेजेराव थांनाय आराय बोसोराव जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि मोनसे जे एलायन्सनि सरकार बे खामानि मावनायाव हयतोबा रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय नुनो मोन्दों कम्पेयार खालामनानै नायोबा बिपिएफआ 2003 सनाव इन्टारिम काउन्सिल मोनदों 2005 सनसिम बिसोरो इन्टारिम काउन्सिल सालायदों 5 निफ्राय 10 सिम बिसोरो इलेक्टेड काउन्सिल हिसाबै सालायदों थारमाने 7 बोसोर बिसोरो बे 7 बोसोराव बिसोरनि खामानि मावनायखौ नायोबा मथामथि बियो माने 10% 12% नुनो मोनो ओमफ्राय बे समाव बिसोरो ग्राउन्डआव खामानि मावनो हायाखै खुनु डेलिभारि होनो हायाखै बिसोरो आरो दिनै आराय बोसोराव जोंखौ खामानि मावाखै होननायनि खुनु जुक्तियानो गैया खारन लामाथ' बानायबाय आरो दा फाउन्डेसनफ्रा जेरैहाय दा गोबां माखासे इन्स्टिटिउटफोरनि फाउन्डेसन तामुलपुर मेडिकेल कलेज बेफोर इसेबां गोरलै बाथ्रा नङा क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिसोर गायसनदोंमोनबाबो स्टार्ट खालामनो हायाखैमोन आरो जेनेबा केन्सार जि इउनिट दङ बे जायाखैमोन बे जाबाय दा बेजों लोगोसे दिनैहाय बिदिनो बड'फा जि सेन्टार अफ एक्सेलेन्स दा बेफोरबो जागासिनो दङ दा नैबे दा एक्स ग्रेसियानि जि बड'लेण्ड मुभमेन्टआव थैलांनाय बाहाय जेनेबा मोनसे स्क्रुटिनियाव प्रसेसआव माखासे जिनिसफ्रा थालांनायनि थाखाय लेट जागासिनो दं बावैनो जों हयतोबा गासै 200निबो बारा मानसिफोरनो एक्स ग्रेसियाखौ जों होनो हागोन सेलारिनि समस्या बेबो जोबलांगासिनो दं थ' देग्लाय बिटिसि बा बिटिआर हिसाबै जिखिनि बाजेट मोन्दों बेबो थांनाय बोसोरनिख्रुइ एसे बारायनानै हरनाय जादों आरो सेन्ट्रेल पेकेजथ' दंखायोआनो दा गासैखौ लाजोबनानै बे 2003 समनिफ्राय दानि जोंनि बे इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ खामानि मावनायनि बोसोर खामानि मावनाया प्रेक्टिकेलि मानसिफ्रा मोनदांसिगोन बेवहाय जे गोबां लामा गोबां माने अडिट'रियाम बेफोरखौ बानायगासिनो दङ दा बिपिएफ दोलोनिफ्राय दासान्दि माबा सान्थिनि आन्जाद सुरनाय जागासिनो दङ आं बेखौ एसे गोमोदों जे समाव सान्थिया ओरैनो दं बेवहाय भायलेन्स गैला मानसि बुथारनाय जाला न' सावनाय जाला जाथि गथ' दांगा जाला बै समाव जोङो फिसनि मार्च खालामदों बे समाव बिसोरो जोंखौ मिनियो जे मानि फिस जोंनि दिनाव बिराद गासिबो सान्थिजों सान्थिनि थाखाय जे समाव रायजोफ्रा गाबखांदों बे समाव बिसोर हयतोबा बेखौ सापर्ट खालामनो हायाखिसै दिनै बे 2 बोसोराव जेराव असान्थियानो गैया सान्थिनि थाखाय फिस पदजात्रा खालामनायफ्रा एसे मिनिथावथाव आं मोनो आरोखि दा हयथ' एसे माने आरोबाव बेटार डेभेलपमेन्टनि थाखाय बिसोरो हयतोबा रड मेप होनो हागौमोन जे बिपिएफआ दा 17 बोसोरनि एक्सपिरियेन्सजों जेखिनि रोंबाय जे आरो पावाराव फैयोबा जों ओरै मावगोन मोनसे रड मेप होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनांगौमोन आरो सान्थि पदजात्रा खौसेनि पदजात्रा जेराव उग्रपन्थिफ्रा गासिबो एक्सट्रिमिस्टफ्रा हाथियार दोनजोब्बाय माबाय आरो बेफोर समाव सान्थिनि पदजात्रा खालामनायफ्रा बबे अट' खालामना बुजिनो हायाखै माबाफोर दंबावोबा बिधानसभा आरो लकसभा सोदांनायनि मोनसे खामानि सोलिगासिनो ना मैया जोङो इउपिपिएल दलनिफ्राय जोङो इलेक्सन कमिसनखौ लोगो हमदों गुवाहाटियाव बेयो बयनिफ्रायबो मख'जाथावसिन बाथ्रा एइबार डेलिमिटेसनाव आगोलफ्राव दल हान्जाफ्रा गावबागाव स्टेन्ड लानानै थाङो एइबार खिन्थु आसामाव जों जायफोरनाखि एलायन्सआव दं बिजेपि एजिपि आरो जों इउपिपिएल आरो गुबुन आफादफोराबो फ्राय जोंनि थांखिफ्रा एसे एखे आसामाव माबायदि डिलिमिटेसन जानांगौ आरो क'क्राझार लकसभा समस्तिया आगोलबो एसटिमोन दाबो एसटि थानांगौ बेखौ बयबो बुंदों कारण डिलिमिटेसनाव जोङो माने मोनसे सम्भावना थायो जे बहुतखिनि सोलाय सोल' जानायनि आरो लोगोसेयैनो बिटिसिआव मोननै 6 शिडिउल हिसाबै मोननैबो रिजार्भ जानांगौ बेखौबो जों बयबो लुबैयो नाथाय बे प्रेक्टिकेलि नायनो थाङोबा गोबां बाथ्रा बाहाय दङ हिसाबै जों बेखौ दाबि खालामदों आरो इलेक्सन कमिसना जुदिও हियारिंखौ लादोंबाबो दा जिहेतु हियारिं लानाय स्टेज बावहाय गावसोर मा बुंगोन मा लागोन बे गावसोरनि डिसिसनखौ जोंनो रावबो खोन्थाया दा बे मोजाङैनो थांगोन जोंनि अधिकारा खुनु जायगायाव गोमानाय नङा इभेन रिजार्भेसना बबेबा जायगायाव ट्राइबेल रिजार्भेसना
मोनफा मोननै बारायनोबो हागौ आरो लकसभायाव हयथ'बा बारायनाय नङा खिन्थु जोंनि बिटिसिआव 6 सिडिउल हिसाबै क'क्राझार लकसभानि रिजार्भ स्टेटासखौ खुनु प्रकारे बोखांनो मोना होननानै जोङो मोनसे दाबि होदों आरो बेखौ आसामनि गासैबो पार्टिफ्रानो होदों फ्राय मोनफा मोननै हान्जानि अनगायै थ' बाहाय जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। बड'फानि जोनोम सानखौ फरायसा हिसाबै आसामाव जावसिगोन। बेबो मोनसे एचिभमेन्ट जे दिनै स्टेट गभर्नमेन्टआ रिकगनिसन होदों बड'फानि स्ट्रागोल बर'फ्रा एबा ट्राइबेल मानसिफ्रा दिनै अल इन्डिया लेभेलावनो बड'फानि स्ट्रागोलखौ मोनसे निउ रिनाइसेन्स एन्ड रिसार्जेन्स अफ दि ट्राइबेल फर्स माने बेथ' बर'फानि आन्दलननिफ्रायनो जागायफिनदों होननानै बुंनो नागिरो दा नेसन वाइड माने मार्जिनेलाइज आरो डाउन टुडेन जातिफ्रा बेखौ रिकगनिसन होबाय दिनैनि दिनाव आसाम गभर्नमेन्टआ बेखौ रिकगनिसन होनानै सनमान होनानै जोनोम सानखौ फालिनो ओंखारदों बेयो जोबोद गोजोनथावना बाथ्रा आरो जोङो दतमायावबो थुलुंगाफुरियाव बिथांनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो।